जिहेतु एबार खौसेथि बर' सुबुं आफाद इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेशन गुबुन गुबुन जायगायाव जोङो जागायजेननायनिफ्रायनो बिदि बोसोरारि जथुम्मा खुंबोबाय थादों। एबार खौसेथि बर' सुबुं आफादनि 17थि बोसोरसालिया जथुम्माखौ नैबे कामरुप जिल्लानि जाजि खनायाव जों खुंनो थाखाय दिनै बानजाय आफाद दानायनि मोनसे मेल हांख्रायनाय जादों आरो जों आसा फारिदों बेयाव मोनसे गोख्रों बानजाय आफाद दानायजों लोगोसे दानानै जिबिलाक जोंनि जिल्ला आफादफोरनि जिबिलाक थान्दैफोर फैगोन बेखौ बरायगोन। जिहेतु जोंना खौसेथि बर' सुबुं आफादना बिटिनि बायजोआव गं 22 जिल्लायाव बिनि बिथा दं खौसेथि बर' सुबुं आफादनि। बिनि बादैबो जोंहा मेघालयआव मोनसे कमिटि दङ, अरुणाचलाव कमिटि दङ आरो जोंनि मोनफ्रोमबो कनफारेन्सआवनो आसामनि बायजोनि मेघालय, अरुणाचल आरो नेपाल आरो वेस्ट बेंगलनिफ्राय गोबां बर'फोरजों लोगोसे फ्राय 3,000निबो बांसिन डेलिगेट्स खनफ्रोमबो मेलाव बाहागो लायो आरो एबार जों सानदों बेयाव जारिमिनारि मोनसे खौसेथि बर' सुबुं आफादनि 17थि बोसोरसालिया जथुम्मा जिहेतु जागोन बेयाव हयथ' बिनिफ्राय बांसिन थान्दैफ्रा बाहागो लानो फैगोन। खालारखौ जों थि खालामबाय 10, 11 आरो 12 अक्ट' जानुवारि दाननि 2025 एबार जिहेतु टार्मिनेटिं जोंना बडिया सोलायगोन गोदान आफाद आरो बे जिल्लायावनो नोंथांमोना एबारनि बे मेलावनो गोदान आफादगिरि गोदान नेहाथारि हयथ' मोननो हागोन, थान्दैफ्रा सायख'गोन। बे जोंनि थाखाय गोजोनथाव रादाब जागोन। जिहेतु एबार टार्मिनेटिंबो आरो जिहेतु जों खौसेथि बर' सुबुं आफादा जिहेतु जोंनि थाखानाय गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरजों जों जयैनो खामानि मावबोगासिनो दं आरो जोंबो जिहेतु बिटिआर एकर्डनि मोनसे सागानगिरि आफाद हिसाबै बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंजोबनायनि थाखाय जोंनि बे थान्दै मेलाव सावरायनायफ्रा बाहागो मोनगोन आरो बर'नि गुबुन गुबुन जेंनाफोर दं बेफोरखौ सुस्रांनायनि राहा नागिरनानै बेयाव हयथ' सावरायनाय माखासे जायगा मोनगोन आरो बेजों लोगोसे जों सानगोन बर'नि जिथु खौसेथि आरो गोजोन आरो थामोन्थाखौ गोजोर खालामनो जोङो बेयाव माखासे बिथांखिफोर लानानै जोङो बेखौ सावरायनाय जागोन। मोनफ्रोमबो जोंना खनफ्रोमबो कनफारेन्सआव थुनलाइयारि बादायलायनाय थायो आरो बेजों लोगोसे जोंना भलिबल कम्पिटिसन बुलुर बादायलायनाय बे बोसोरफ्रोमबो थायो आरो बेखौ जोङो मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय बाहागो लाहोयो आरो जाय जिल्लाया देरहायो बेखौ बान्था होनानै बिथांमोनखौ बरायनाय जायो। ओरैनो खौसेथि बर' सुबुं आफाद बे आफादखौ जोङो बिटिसिनि बायजोआव जेब्ला थांनाय 1993 मायथाइ बिएससि गोरोबथा आरो 2003 मायथाइ बिटिसि गोरोबथा बेनि उनावहाय जि मोनसे जोङो सोमावसारनायनि गेजेरजों बर' हारिनि थाखाय रैखाथि थामोन्थाखौ नागिरनानै आरो फारफ्रोमबो दिगावनो जौगानायखौ नागिरनानै सोमावसारबोदोंमोन। नाथाय बे मोननै गोरोबथाजों जों जेबो मोननो हायाखैमोन। माने बिटिसिआ बुंनो थाङोब्ला मोनब्रै जिल्लाखौ लानाय जादों बे समाव। बेयो जाहैबाय क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि। दा माने आसामाव रायजो जानाय बर'फ्रा गोबां जिल्लायावनो दङ। दा बेनि थाखाय जों सानबाय थाबोदोंमोन मानोना जोंनि थांखिया आलादा रायजो बड'लेण्ड दाबिया जोंनि सेथि दाबिमोन आरो बेजों लोगोसे नैथि दाबि दंमोन जोंहा बुरलुंबुथुर दैमानि खोला सेरफाङाव थानाय बर'फोरनो मोनसे नीलाचल समाज डिस्ट्रिक्ट काउन्सिल दानाय आरो कार्बि आंलं बर'फोरखौ हाजोआरि ट्राइबेल गनायथि मोननो हानाय। दा बे मोनथाम राजखान्थि दाबिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बर'फोरनि दैदेननायाव सोमावसारनायखौ जागायनानै बर'फ्रा सोमावसारनायनि जि मोनसे लामा बे लामाजों सान्थि सोलिदोंमोन। दा बेनि गेजेरजों जाय गोरोबथाफोरखौ खालामनाय जादों बे गोरोबथाजों जोंनि
मिजिंफोर हप्स एन्ड एसपिरेसनफ्रा फुलफिल खालामजायाखैमोन ओंखायनो जोङो गोबां साननायनि गेजेरजों आगुनि मावथिफोर बिदिनो बर' फरायसा आफादाव थानाय आरो BLT आव थानाय NDB आव थानाय बर' थुनलाइ आफादाव खामानि मावनाय गोदान दैदेनगिरिफोरजों सम सम BTC बायजोनि जेसेबां दैदेनगिरिफोर दं जों रायज्लायबाय थादोंमोन बे रायज्लायनायनि गेजेरजों जोङो मोनसे गरन्थआव फैनो हादोंमोन आरो थांनाय 2014 मायथाइयाव जोङो खौसेथि बर' सुबुं आफादखौ धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोराव दानानै लानो हादों आरो बेनि उनाव जोङो दाखानाय उनावनो जोङो माखासे जोंनि दाबि दावाफोरखौ लानानै सरकारनि खाथियाव जोङो रायलायनाय खाबुखौ लादोंमोन आरो जोङो बे खाबुखौ लानानै सिगांबोबाय थादोंमोन दा बे सिगांबोनायनि गेजेरजों जोङो सोमावसारनाय आरो जोंनि मोनसे दाबिखौ लानानै आवगायनाय बियो थांनाय कंग्रेस सरकारनि समावनो जेब्ला तरुन गगैआ आसामनि गिबि मन्थ्रिमोन बे समावनो जोङो बर' कालचारेल अट'नमास काउन्सिलखौ मोननाय लामा फैखाबायमोन अब्लाबो बर'फोरखौ जयै सोमावसारनायाव मोनसे बेन्दोंआवनो लानानैहाय गोरोबथाखौ खालामफिननांगौ बेबायदि मोनसे गोनांथिखौ साननानैहाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियावहाय बर'फोरनि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआरखौ खालामनाय जादोंमोन दा बे गोरोबथानि गेजेरजोंनो बर' कालचारेल मोनसे गावहाय खुंनाया दा दाफुंबाय जाबाय दा BTCनि बायजोआव बुंनो थाङोबा 10 लाखनिबो गोबांसिन बर' सुबुं अनजिमा दङ अब्लाबो दा माखासे जेथोफोर दङ जाय जेथोफोरनि थाखाय जोङो गासै सुबुंफोरखौ लाफानानै खामानि मावनायाव दाबो जों हाजोबाखै मानोना मोनसे बाउन्डारि कमिसन सिमाखौ थिग खालामनो थाखाय बिटिआरनिखौ दानानै होनाय जादों भारत सरकारा बे सनितपुर आरो बिश्वनाथनि बर'फोरखौ दा लाफानो हायाखै आरो दा मोनसे गोदान जेंना फैदों गवालपारा आरो साउथ कामरुप जिल्ला बे मोननै जिल्लानिखौ राभा हाजं अट'नमास काउन्सिलखौ 6 सिडुलाव लांनायनि मोनसे सरकारा थांखि लानानै बिनि थांखिखौ दिल्लीनो गथायहरबाय दा बेफोरखौ लानानै माखासे खामानि मावनो गोनां दं जाय खामानिफोरखौ जों मावजोबनो हायाखै ओंखायनो दिनैसिमबो बर' कालचारेल अट'नमास काउन्सिला बुंनो थाङोबा गामिया फोसावजायाखै आरो जोङो बियाब दानो हायाखै आरो बिसायख'थिसिम थांनो हायाखै जायनि जाहोनाव जों रांखौ एसेल' मोननाय जायो दा बाथ्राया बेनो जोङो नाजागासिनो दङ नाजालायगासिनो दं सावरायगासिनो दं बर' फरायसा आफाद आरो NDBनि मोनब्रै हानजा लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफादजों सम रायलायदों सावरायलायदों जे जोंनि माखासे थाबावनाय दाबिफ्रा जाफुंनांगौनि थाखाय खामानि मावगासिनो दङ दा NDB दैदेनगिरिफोर रन्जन दैमारिखौ हमफानानै आरो माखासे दैदेनगिरिफ्राबो दाबो जेलथिसानाव दङ बिथांमोनखौबो गहोनायनि हाबाफारिखौ मावगासिनो दङ बा नाजालायगासिनो दङ दा बाथ्रा फैबाय जे जोङो फैगासिनो थानाय जानुवारि दाननि 10, 11, 12 अक्ट'नि बाथ्रा बुंदों एसे अक्ट'आ सोलाय सोल'बो जानो हागौ मानोना दमासि खाथि जानायखाय अक्ट'आ एसे सोलाय सोल'बो जानो हागौ दा जोङो जाजिखना कामरुप जिल्लानि सिङाव थानाय बावहाय खौसेथि बर' सुबुं आफाद बेनि 17थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंनो दिनैहाय बानजा आफाद दानायनि बावहाय जोङो ज' जादों आरो बानजा आफाद दानाया जाफुंनो थांगासिनो दङ आरो मोजाङैनो जाफुंगोन होननानै आं फोथायनाय दङ आरो बावहाय जोङो बोरैहाय हेफाजाब होनो हायो बेनि थाखायथ' खामानि मावखागोन जोङो जेब्ला मोनसे आफाद बा जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादखौनो बिथा खालामनानै जोङो दिनैनि समाव नैबेसिम सौफैदों खौसेथि बर' सुबुं आफादखौ दानानै जों खामानि मावनायनि गेजेरजों BTCनि बायजोआव जों बर' कालचारेल मोनसे गाहाय खुंथायखौ मोनफैबाय दा बे आफादा जोंनि थाखाय जाय आफादनि दारै जों दिनैहाय खुंथायाव जोङो जायगा लानानै खामानि मावगासिनो दं बे आफादा जोंनि आंगोनिबो आंगो आरो बे आफादखौ जोङो फोथांना लाखिनांगोन बे आफादनि मोजांनि थाखाय बे आफादाव थानानैनो जोंनि मानसिफ्रा जायफ्रानोखि राजखान्थि दोलोजों लोब्बा गैया बेयो मोनसे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा राजखान्थि हान्जा बा दोलो नंखाया बावहाय थानानै जों खामानि मावनांगोन आरो साफ्रोमबो राजखान्थियाव थानानैबो खामानि मावजोबनो हाया आरो गासै रायजो राजाखौ लानानै खामानि मावनांगौनि बिबान दङ खौसेथि बर' सुबुं आफादहा आरो संबिजितआ थिननाय बायदियै बोसोरनैनि उनावनो गोजाम आफादखौ सिफायनाय जायो आरो गोदान दाफिननाय जायो बावहाय जुथुमनाय जि मोनसे फैगौ 17थि बोसोरसालि जुथुमगोन बावहाय बे बोसोरसालि जुथुम्माया आफाद गोजामखौ सिफायनानै गोदान दानायबो जागोन बावहाय दा बेनिबो ओंखायनो बेखौ टार्मिनेटिभ कनफारेन्स बेयो एसे नोजोराव गोनां मोनसे जुथुम्मा जागोन दा बावहाय जोङो रायजो राजानि हेफाजाब जोंनि राजखान्थिनि दैदेनगिरिफोर आरो बिब्दिनो जोंनि माखासे वेल विजार मानसिफोर बयनिबो हेफाजाब लालायनानै जोङो फैगासिनो थानाय जि 17थि
बोसोरसालिया जथुम्मा खौसेथि बर' सुबुं आफादनि बेखौ जों मोजाङैनो खुंफुंनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ आरो जोङो बिनि थाखाय खामानि मावनो थाखाय थियारि जाबाय। दिनै खौसेथि बर' सुबुं आफादा 17थि बोसोरसालिया जथुम्मा सफैबाय बा जोंनि कामरुप जिल्लायावनि जाजि खनायाव बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जाबाय आरो बेवहाय आंखौ दिनै बानजाय आफादनि मावफुं आफादगिरि हिसाबै बिबान होदों आरो बेयाव आं मोनसे खावलायनाय थागोन आं बिबानखौ लानानै जोंनि जिल्लानि गासैबो बर' बा जोंनि वार्कार टीमखौ जोङो जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादखौ आङो बुंनाय जागोन नोंथांमोना हेल्प होनांगोन सहाय खालामनाय आरो जों 17थि बोसोरसालिया जथुम्माखौ आङो गाजा गोमजायै खुंफुंलांनो थाखाय आङो नाजानाय थागोन आरो खुंफुंनो होगोन जेसेबां जोङो खम फैसाजों माने मावफुंलांनो हायो बेखौ आङो नाजागोन आंनि जिखिनि आरसिनि टीम वार्कार बिथांमोनजोंबो आं सावरायगोन मोजाङै आरो आं सानो बे 17थि बोसोरसालिया जथुम्माया मोजाङै जाफुंलांगोन बेवहाय खौसेथि बर' सुबुं आफादा टार्मिनेटिं बोसोर बिथांमोननि गोदान प्रेसिडेन्ट सेक्रेटारि गोदान बेवहायनो दाफुंनाय जागोन बडि सोलायनाय जागोन दा बेवहाय जोंनि जिखिनि आंनि प्रेसिडेन्ट माने लकेल एमएलए दिगन्त कलिता बिथाङाबो जथेस्थ सहाय होगोन होननानै आंखौ बुंहरदों बे लेखायै आंबो जिखिनिखौ मावनांगौ जोंनि एडभाइस लालायनानै जोंनि कमिटियाव एडभाइजार दङ बिथांमोनजों सावरायहरलाय जोङो खुंफुंलांगोन आरो फैगोन 2025 मायथाइनि 10/11/12 बेखौ जोङो थिग खालामनाय जादों बै दिन सानथाम हाबाफारिखौ जोंनि गेजेराव रायलायनानै जोङो खुंफुंलांनायखौ गाजा गोमजायै खुंफुंलांनायखौ जोङो जाफुंसार होगोन होननानै आसा दं जों रायलायनायनि गेजेरजों सानदों जोंनि आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो कनसेन्ट लानो नाजागोन बे साननैसोनि गेजेरावनो बिदिनो जोंनि माखासे बर'फोरनि माने जोंनि बर' कसार अट'नमास काउन्सिलनिबो चिफ दङ बिथांमोनखौ लेंगोन आरो बिटिआरनि चिफ दङ बिथांमोनखौ जोङो लिंनो नाजागोन आरो जोंनि बर' माहारिनि गेजेराव माहारियारि अर्गानाइजेसननि जोङो दैदेनगिरि बिथांमोनखौ इन्टालेक्सुवेल बिथांमोनखौ लिंनायनि मोनसे आसा दङ जों रायलायनायनि गेजेरजों कनसेन्ट लागोन बिथांमोनखौ जोङो लिंबोगोन